हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय आंबो नाजानोसै दिनैबो मा भिडिअ देखायलांनो हायो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंनि भिडिअआ खालि जानाय ओमफ्राय जानायजों लोगोसे मोनसे मोननै सोदेरफानाय बेनोसै भिडिअआ दैलि ब्लग ओमफ्राय नायलांबानो जाना खुगायाबो थथलिसोलै आंना नायलांबानो जाबाय सनाफोर मा होनबावनो थसलि बुरैनायखायनो सौथाबाय थायो थ' सनाफोर नायलांदो अननानै जोसाबा गोथाव जागौमोन आरो नैहाय सनाफोर आंना बहला गलायलांबायसो नै खिन्थु रायाखै बियो हाइब्रिद नालाय गिदिर जा सानसे साननै दोनबानो रायोलायनाबो देरद्रायो दा जायाबाबो दा मोनाफ्राव जानो खानानै दोनसै देरद्रायसैना सनाफोर आंना नुदों आंना मान्दैया बहल बैसाङाव आयै जानांगौमोन जि मोजां नै बे हास'बासो लावगोनलाय एरगोनलाय नैहाय देरद्रायजोबथारबाय आयैहाय माला बेफोरखौ जानो टाइमखौ मोना नायलाय देरथारबाय रायाखै खिन्थु बिसोरो हाइब्रिद जादना गिदिरथार नायनाय सनाफोर जि देरग'बाय जानो टाइमखौ मोना मा खालामबावनांगौ जाखो नै गोबासे मोनबाय मादैया बहलखौ जोगोनार ओंख्रियाव गोखा फिथाइ भाजा तिता केरेला सनाफोर नै जोगोनार हादों ओमफ्राय माजों जानाय जायो दासिमबो डिसिसन जायाखै दाउखौ सेस्था खालामदों मोननायनि ओमफ्राय दा दाउ मोनो ना मायो दाउ मोनाबाथ' नाजों जानांगोन हानानै दोनसै जोगोनार फिथाइ हानाया ओरैबादि गोसा हानानै लाबाय जोगोनारा जि गोरा ओमफ्राय आखायासो ब्लां थांबाय मा मावनानै जाबावदे गैला नै मादैया सेस जि आलौखाबाय सुनाय फुना लाबाय आं थैया बन्द जाबाय देनजार थै गखाबाय नै सनाफोर माजों जानो होन्दोंमोन ना मोनबाय नै मादैया खाजाखौ बिफा ना सायनायाव आराम ना जानो फैदोंमोन हमजाबाय सिबाय जोगोनारजों जानोसैलाय मादैया ओंख्रिया मोनबाय आंना खांबाय नै जोगोनारजों दाउजोंआ लाथाब बांद्राय आमथाबो सङासै हिसाबनि संबाय जोगोनारा गोदैथार सनाफोर नै मादैया ओंखाम जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय जानोसैलाय नै मादैया ओमफ्राय ओंख्रियाथ' मादैना सामफ्रामबो गोथावानो जाखायोखा फिसाजो दंफैयो नालाय फिसाजो थांनो नागिरबाय ओमफ्राय बेखौनो दाउफोरखौ एसे जानो सुरु खालामबाय आरो बे मोनजायाखैमोन ना एसे लोमजादों गथ'आ आरो बेखायनो दिनैनिफ्राय दाउखौ जाबाय आरो बे गथ'नो जाहोथाव मादैया नै बाथोन देनो टाइम मोनाखै भुटाननि दुन्दिया गोरलै बानलु सिफ्लेनानै जानोसै बरिया लेबु मोनसे लाबाय ओमफ्राय तिता केरेला भाजा हास्लाबलालै सनाफोर दखानावबो थांनांगौ मिस्ट्रि नायनांगौ बिराद मादैया रेस्टआनो गैखाया माबा मैयाबो जि गरम मिस्ट्रिफोर नायबाय जों फांखाबो गैया माबो गैया गरमाव माइसुं बेरजोबनानै फैजोबबाय मोदोम गंसे थैगोनसो असान्थिथार आरो दिनैबो नायबावनांगौ नै बेखौ सुरु खालामग्रोनोसै आं ललिपपखौ मोनसे लाबाय आं फिसाजोनो मोनसे होनबाय आरो सासेया गांखंसो जायो
दाउआ दाउसा फिसासोमोन सनाफोर गोथावथार नङाबाथाय गोथाव जाग्रा अयबास दं नै आथिङा गुदुंथारलै बिराद गुदुं दासो मोनदों बरिया जोगोनारखौनो जि गोबावसोमोन जायैया आं गोखाखौ खम लादों बांद्राय गोखा जाबा गेस जायो ओमफ्राय बोरैबा दुरबल मोनो आं बेखायनो गोखाखौ खम जायो जानो हायो ओमफ्राय खम जायो आं गुदुंथार ओंखामबो ओंख्रिबो गुदुंजोबथार आरो आय' गुदुं खर'खौ जाग्रोनोसै नै खर' बोरायनि मोनसे आंनि मोनसे खर'आ खावसे खावसे मिन्थिखागौना सनाफोर दाउ खर' जाबा माहाजोन जायो आं जाबाय थायोना ओंखायनो आंबो माहाजोन जाबोहांगासिनो एसे दा बावैनो एयार'प्लेनसो बायनो हासिगोन खोमा आङो सनाफा दाउ खर' जायै जायै बानलुआ बिराद साइज जादों एवनाया बानलु गोरान गैलामोन दिनैसो एवदों मैया लाबोदोंमोन ना फिफाया बानलु गोथां जानो इन्टारेस्ट मोना आलुआ मोनामोसो बरिया गोथाव दो हाथ लगाना पड़ेगा सनाफोर आंहा दाउबो बायनाङा नाबो बायनाङा अमाल' बायनांगौ अमा दाउ हांसो आं मालाबा हांसो जागोन जि गोथाव मोनो आं हांसो बेदरखौबो दाउसा फिसा लेथ्रेथ्रेमोन ना सानफ्रामबो ओंखाम जानाय सालाफ्रा मोदोमा बुरजाथारमोन जोगोनारजों दाउजोंसो जानो मोजां मोनो सनाफोर गोदोनि आबै आबौनि ओंख्रि जोगोनारजों दाउजों आलासिबो फैबा जोगोनारजों दाउजों संनाय दुन्दिया बाथोनाबो गोथावथार बानलुआ गोथावथारलै
बिराद मोजां जादों बानलुआ मोदोमजोबखादों haram raukख्रेबजोबथारनांगौ नै गोदोना मन'लांबालायथारोहाय गोथावफ्रानो सनाफोर भिडिअ'आवल' जाया माने जोंहा सानफ्रामबो सानाव ना नङा बेदर जाखो मोनायाव खिन्थु जों जाया मोनायाव मिरामिस जायो ओरैनो बाथोन फाजाफोरजों जालाबायो खिन्थु सानाव नांथारगौ बोरैबा बोरैबि फैखाथारो सनाफोर मादैनि जानाया एसेयावनो जोबखाबाय नुखाबायना नोंसोरजों जालांनाय बे आथिंखौ हनसै ओमफ्राय सनाफोर लोखिफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ओमफ्राय अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार कमेन्ट लाइक खालामनो दाबावदे सनाफोर दे मादैया दाबो दावखोथाराखै माला दावखोबावनांगौथाय साबस्क्राइबाराबो दाबो 3Kआनो जाया